BPF हानजाया दिनै अपोजिशनाव दङ बिथांमोना जुदि माबाफोर बेबायदि इलिगेसन मोनदोंबा एसेम्ब्लियाव बुंफैनांगौ एसेम्ब्लियावनो फैया जे एसेम्ब्लियाव फैनानै बुंफै जों खालि BPFल' नङा रायजो राजाफोरखौबो जों नायफैनोसो खावलायो जोंनि दा UPPLनि सरकार सालायनायाव गोदोनि बायदि गिनांगौ गैया निटकन होननाय कम्पानिखौहाय खालि बिटिआर सरकाराल' नङा आसाम सरकाराबो बाहायदों भारत सरकाराबो बाहायदों गोबां सरकारि एजेन्सिफ्रा निटकन होननाय कम्पानिखौहाय अडिटनि थाखाय बाहायो जों जिहेतु गोबां गिदिर बेहाय करापसननि एलिगेसन दङ 3,000 कौटिनि बाव लायबिलिटिस बिथांमोना गालांदों बबे बिला नंगौ बबे बिला नङा बबे जेनुइन नङा बबे नंखाय बानायनाय बिल बेफोर जिनिसखौ गासैबो तदन्त खालामनो थाखाय बेखौ अडिटर जेनेरेला खालामा बिथाङा बुंदों अडिटर जेनेरेलनि बाथ्रा अडिटर जेनेरेला एनुवेलि जे रुटिन अडिट बेखौल' खालामो CAGआ स्पेसियेल अडिटफोर खालामो दा जोङो मोनसे गोख्रैयै दिहुननो हानाय AGआ अडिटर जेनेरेला नों होननाय बायदि थाबैनो बियो अडिट खालामनानै होआ आरो बियो खालि माखासे रुल्स रेगुलेसननि गेजेरावल' बेखौ खालामो खिन्थु बियो फिल्डआव थांनानै मोनफ्रोमबो जिनिसखौ मोनफ्रोमबो भाउचारखौ मोनफ्रोमबो बिलखौ मोनफ्रोमबो लेखाखौ नायजोबनानै बियो अडिट खालामा गोख्रोङै अडिट खालामा बिनि थाखायनो जोङो निटकनखौ हायार खालामदों जाहाथे जोंनि सरकारा मोनसे हेफाजाब मोनो आरो जोङो दिहुननो हायो बबे जिनिसा माने करापसननि फाइल बबे जिनिसा करापसननि फाइल नङा बिनि थाखायनो जोङो निटकनखौ स्पेसियेल अडिट खालामनो थाखाय खालामदों आरो जोंखौ जुदि बुङोबा बेखौ प्राइभेट कम्पानिखौ बिटिआर गभर्नमेन्टआल' खालामदों होमबा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मानो लादों भारत गभर्नमेन्टआ बेखौ मानो लादों भारत सरकारा बिनि थाखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि रिकमेन्डेसनावहाय निटकन कम्पानिखौ जों हायार खालामनानै बिथांमोननि BPFनि दिननि 17 बोसोरनि जे करापसननि फाइल बेखौ जों तदन्त खालामदों आरो दिनै जोङो 1900 कौटि 1800 कौटि फ्राय जोंहा 2000 कौटिनि जे करापसननि जे बाहाय एलिगेसन केस दङ बे जिनिसखौ जों बोखांनो हादों बेनि सायाव जों थाबैनो लिगेल एक्सनफोरखौ लागोन बेनि सायाव जोंहा FIR जागोन जोङो बे जिनिसखौहाय इनभेस्टिगेटिं एजेन्सिफोर आरो ल' एनफर्सिं एजेन्सिसफोरनो जोङो बे केसफोरखौ बे फाइलफोरखौ जोङो रेफार खालामगोन लासैनो लुबैयो बिथांमोना अडिट खालामफैनांगौ BPF हानजाया दिनै अपोजिशनाव दङ बिथांमोना जुदि माबाफोर बेबायदि इलिगेसन मोनदोंबा एसेम्ब्लियाव बुंफैनांगौ एसेम्ब्लियावनो फैया जे एसेम्ब्लियाव फैनानै बुंफै सानफ्रोमबो सेक्रेटारियेटआव नायफेर माबा करापसन जादोंब्ला बे जिनिसखौ मानो नायफैनो हायाखै बिथांमोन जोंथ' बेखौनो लुबैदों जों खालि BPFल' नङा रायजो राजाफोरखौबो जों नायफैनोसो खावलायो जोंनि दा UPPLनि सरकार सालायनायाव गोदोनि बायदि गिनांगौ गैया माने जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि अफिसनिफ्राय लानानै एसेम्ब्लिनिफ्राय लानानै सेक्रेटारियेटआ 24/7 खुला दा हरावबो खुला थायो सेक्रेटारियेटआ रायजो राजाफ्राबो नायफैनो हागोन आरो BPFनि जे MCLAफोर हाग्रामा महिलारियाबो नायफैनांगौ बिथाङा जोंनि दिनावहाय माबाफोर करापसन जादों नामा दा बिथाङा जुदि माबा मोनसे करापसन नुदोंब्ला बिथाङा गावनो जुदि सोरबा अडिटरखौ जुदि लाबोनोब्ला सोर अडिटर जेनेरेलखौ लाबोयो ना निटकनखौ लाबोयो ना दस्रा कम्पानिखौ लाबोनानै जोंनि सरकारनि दिननि रां रुफा बाहायनायखौ बिथाङा अडिट खालामफैनो हागोन आरो जों चेलेन्ज खालामो बिथाङा आथाना 5 फैसानो जुदि करापसन मोनोब्ला जोंनि एगेन्स्टै मा एक्सन लानो गोसो बेखौ बिथाङा लानो हागोन